खावनायाव जायोना जोंनियानो रोजा बोरमा खावग्रा दंखायो लोगोफ्रा आंनि बे बिरिफोरनि टिउसनाव गासिबो फिन बरायनानै थाबाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ आरोना माने जों चिरांनि फैदों आरोना पानबारि बाजाराव बिराद गोबाव जाबायमोन फैया माने फुजानिफ्राय फैया मास मोनसेनो जाबायमोन आरोना दिनै माने एसे बाजार खोनासंनो थांनो नागिरदों आरोना नोंथांमोननो पानबारि बाजारखौ देखायनो नागिरदों आरोना नोंथांमोना आंनि भिडिअ मोजां मोनोबा नायनांगौ थाबाय जाबाय लेट्स गो नै जों दा गोजांनायखौ साइकेलजों फैदों आरोना गासिबो नै हादान आरोना हादान सेफायनाया लोगोफोर बिसिनियानो हादान एरिया मालाय बिसिनासो न' बां गारि मटर ग्रोम ग्रोम जाजोब्बाय हादान नोंना दा गामि रखम जाजोब्बाय नै सफैबाय पानबारि बाजाराव दा जों बाजारखौ हाबलांसिगोन आरोना नोंथांमोननो बाजारखौ देखायनो र' दिनै बाजारखौ दा गासिबो अमा फानग्रा जायगायाव फैबाय आरोना माखासे गासिबो अमा बेदर मोनो आरोना बेखिनियाव अमा फानो दा जों हालदै बाजारनि दामखौ एसे खोनासंदों आरोना माने 1000 दं फिसाया ओमफ्राय लाखा दामा एसे खम दङ आरोना नै माने दा हालदै सिजन नालाय हालदैया तामान ओंखारो आरोना बाजाराव माखासे नैबेया मैगं आरो बायदिसिना माल फानो आरोना बाजारा एसे जोब्बाय फुङाव नैखै फारौ आरि फानो आरोना फारौ नांगौबा एल' फैयो माना मोनो पानबारियाव तामान खारजि ओंखारो ना तामान बस्था ओंखारो नै माखासे इनिफ्राय लाङो आरोना सालान बेफारि माखाया सबजि बाजारखौ फैलायबाय जों दा सबजि बाजार नै Ini sabji bazar na guys. जों बिदि थाबायनायखाय बिजनि मोनहैयो आरोना जों बिजनि थांजायो बिजनि टाउन दा इथा बाजार आरोना इथा फानदों नै दाना चिराङाव बिदि गारियाव इथा फैखायो डाइरेक्ट नांगौबाथाय अर्डार खालामनो हायो जोंनि ओरै A few moments later. हिन्जाव गुन्दाखौ लोगो मोनबाय आरोना जों हिन्जाव गुन्दाखौ साथाम जाबाय हिन्जाव गुन्दाया नै पानबारि बाजार दिनै गाइस दिनै माबार शुक्रबार साथाम जाबाय हिन्जाव गुन्दाया ओमफ्राय जों ज'नो बिथाङा एकदम टाइम लस खालामग्रा नैखै थांनायसै आरो बाजारखै गस्ला बाजारखै मा हिन्जाव गुन्दा जेकेट नायदो र' जेकेट एसे ने हिन्जाव गुन्दा जेकेट नायदो नै हमब्रा दसे गानना बेरायनो गानथ'ना बेरायनो मोनो आरो दे दसे गानथ'नो हायो आरो आयना नाय आयना mana mati sini Mundo गाथ'नाय आरो माबा खालामसै ना दा जों फ्रियावनो ओरैनो दसे गाननानै टाइम पास खालामबाय मोजांमोन नै जेकेट माखाया नेक्स्ट बाजाराव फैनासो लांफैनांसिगोन आरोना नै दिनै गस्ला दखाना एसे खम जादोंलै नङाबा गामाखालिफ्रा मा जायोमोन ना हिन्जाव गुन्दा ये गस्ला बाजार पानबारिनि हिन्जावखौसो जों दख'ना बाजाराव थांनि ने हिन्जाव गुन्दानि दख'ना गोसोथोनाय फैदोंथ' हिन्जाव गुन्दानिया जों ओरै दख'ना बाजार थांनो हिन्जाव गुन्दा गांबेसे लागोन मेख्लाखौलाय लाग्रा दं बिसोर बेसे लानो हायो नै बिसोर लाग्रायासो लानांगौ आदैयासो बेग लाग्रा जोंना Guys, dan nama magani baina horkom marna ji safa sabazni me dokna bazri table bijeng. Biram safa sabarna. Muzang tarne meklabra. Guys, dia senawon sijeng. Jagun dia dagon ladeng nama. Lawan sila. Go, siapa go? Go. Klang ne. Jan Mario. गावथारनांगोन ना गामियाव मेरला दं बोरमा खावनायाव जायोना जोंनियानो रोजा बोरमा खावग्रा दंखायो इजियास पार्टना बै गथायाबो जागौमोन दामद्रायलै
जानोसै आरोना हिनजाव गोदाननि सायावनो बेसे जायो ने जागोन बिथाङा दिनै हिनजाव गोसथोनायखौ लोगो मोनदोंथ' ओंखायनो बिथांनि सायावनो फैयो आरोना परदेट जाखायो फानबारिनि पर्दाया मोजां मोनदों गोसथोनाय लोगो मोनफैदोंमोन गैया लोगो मोनाखै जाना हो सिंग्रा जाबोदो आरो ना नै फानलुखौ दाथ' हिनजाव मोनखाबाय नै बेखौ लांखा बेयाव थांला आरो बे सेफ्रालै बियो आरो दा ला थाइबासो सोनानै जा लोंना हो जाखानाय बायदि मोनगोन ना सोरबा नांगौबानो हो थाबानो बेखौ मा जानो बबाव बेरायनो ना लाबोदोंमोन गैया बाला फैसानोबा दङ 4,000 दंबावो 4,000 ini tawaran maka hindu kutan lain sih. Hindu kutan. Kalau itu so bapak ya nomor ada. Nusa ya? Nusa nusa. Ikut ya? Tuh, langsung aku tuh. Kan udah butuh. Kalau setiap pernah udah bukan terus kan. Orang gazu bisa lanjang masih kelapa. Nuh, pernah bisa kelapa.